खुलुमबाय आं दिनै JSP Advice 365 चेनेलनि मोनसे गोदान कन्टेन्ट लानानै फैदों। बे कन्टेन्टआव आङो मोननैसो बानबुंथाइखौ लानानै आङो सावरायनो नाजादों। बे बानबुंथायानो जाबाय जाय थगायजायो बे जाम्बा नङा, बिहा राहा गैया। जाय थगायो बियो सालाक नङा, बैमान। जाय फोथायथिनि मानखौ लाखिया बियो मानसि नङा। सोमोन्दोखौ बिजोंसो लाखियो जाय नोंखौ गुरुत्व होयो। मोसौआ गांसो जानानै गाइखेर होयो, जिबौआ गाइखेर जाना बिस होयो। दा बे स्टेन्जायाव मोनसे सोलोंनो गोनां खोब सोलोंनो गोनां ओंथि हाबनानै दं। खोथाया जाहैबाय जाय थगायजायो बेखौ जों जाम्बा होननानै समाजाव बुङो, नाथाय बे जाय थगायजाग्रा बे जाम्बा नङा, बेहा राहा गोथे एबा बिहा जेबो राहायानो गैया, जायनि जाउनाव बियो थगायजानो गोनां जादों। बेखायनो बुंदों जाय थगायजायो बियो जाम्बा नङा, बिहा राहा गोथे, आरो जाय थगायो बियो सालाक नङा। आरो थगायग्रायाबो गावखौ सोब सोलो बुद्धि गोरों होननानै सानो, नाथाय बे सालाक नङा। जाय थगायो बे सासे बैमान, गाज्रि, बे सालाक नङा। जाय थगायो बियो सालाक नङा, बैमान। जाय मानसिया फोथायथिखौ लाखिनो हाया बेबो मानसि नङा। जुदि फोथायथिखौ लाखिनांगौबा सासे मानसिया बिनि मानखौ लाखिनो रोंनांगोन, अब्लासो फोथायनाया थागोन। बेनिखायनो जाय फोथायनायखौ लाखिनो रोङा बियो मानसि नङा, जुनारनि सायाव गोलैयो। बेनिखायनो सोमोन्दोखौ जों ओरैबायदि मानसिजों खालामनो नांगौ जाय नोंखौ गुरुत्व होयो, जाय नोंखौ अनो, जाय नोंखौ मोजां मोनो। बेफोरबादि मानसिजोंसो नोङो सोमोन्दोफोरखौ लाखिनो नांगौ। बेनिखायनो बुंदों जाय थगायजायो बे जाम्बा नङा आरो बिहा राहा गोथे, आरो जाय थगायो बेबो सालाक नङा, बे बैमान। आरो जाय फोथायथिनि मानखौ लाखिया बियो मानसि नङा। सोमोन्दोखौ जों ओरैबायदि मानसिजोंसो लाखिनांगौ जाय नोंखौ गुरुत्व होयो, जाय नोंखौ फोथायो, जाय नोंखौ मानियो, बा जाय नोंखौ हेफाजाब खालामो, बिनि सायावसो गुरुत्व होनो नांगौ। दा ओंखायनो जोबथा स्टेन्जारनि गेजेरजों बुंदों मोसौआ गांसो जानानै गाइखेर होयो। दा मिथिंगानि बे मोनसे आखु। गुबुन फारसेथिं बे एखे रोखोमनि गाइखेरखौ जानानैनो जिबौआ गाइखेर जाना बिस होयो, मोसौआ गांसो जानानै गाइखेर होयो। दा जिबौ आरो मोसौनि जि फारागथि बेखौ नायोब्ला जों साननो गोनां जायो। दा जोंनि समाजावबो बेफोरबादि मुखा अभिनय, थारमाने मुखा गाननानै आखु दिन्थिग्रा मानसिनि गोबां दं। सोरबा गाननाय जोमनायाव बिराद जेन्टेल, लंपेन्टै गस्लायै कट लंपेन्ट टाइट, नाथाय बिसोरनि मावनाय दांनायफ्रा उल्था मोखां दिगै थांनायखौ जों नुनो मोनो। दा बेफोरखौ बिथांमोननि मावनाय दांनायनि गेजेरजोंसो जों मोनदांनो हायो। जेरैहाय मासे मोसौआ गांसो गोरान एबा गांसोफोरखौ जानानैनो बियो मानसिनि देहा सावस्रियाव नांनाय भिटामिन एबा प्रटिनखौ होनो हायो। नाथाय गुबुन फारसेथिं मासे जिबौआ एफाबानि भिटामिन गोनां, प्रटिन गोनां गाइखेरखौ जानानैबो बियो बिस होयो। दा बेफोरबायदि जोंनि समाजाव मानसि दं। दा बेफोरबायदि मानसिखौ सिनायनानै जों खामानि मावनो रोङाब्ला जिउआव जों गोबां बिथिङाव घाबरायनो गोनां जागोन, आरो गोबां बिथिङाव जोङो गावनि मोननांगौ मोन्थायानो जा माबा मोनसेयानो जा बेखौ खोमाना लानो गोनां जागोन। बेनिखायनो आथिखालनि समाजाव मोजां मानसिखौ जोङो लंपेन्ट गानथा एबा गाननाय जोमनायजों जाज खालामनो हाया। खोथायाव मुसे, मावनायाव मुसे आथिखालनि मुगायाव नुनो मोनो। जेरैहाय जिबौ आरो मोसौनि फारागथियाव मोसौआ गांसो जानानै जुदि बे गाइखेर होनो हायोब्ला, नाथाय जिबौआ गांसो जानानै बियो बिस होयो। बे जिबौआ सोरखौबा अरोब्ला, बबेबा जिबिफोरखौ अरोब्ला बियो थैनो गोनां जायो। नाथाय मोसौनि गाइखेरखौ जायोब्ला जेखि जाया थाखोनि मानसियानो जा, जिब जुनारानो जा, बियो थैनो गोनां जाया। थिग बिदिनो गोजौनि खोथानिफ्राय जों दा रोखा। बेनिखायनो जोङो थगायजानायनिफ्राय माबोरै जानगाराव थानो हायो, आरो सोमोन्दोफोरखौ जों माबायदि मानसिजों लाखिनो हायो, आरो सोमोन्दोखौ सोरबादि मानसिजों लाखिनानै नोंनि लाइफखौ नों मेइनटेन खालामनो हायो, बिनि सायाव आथिखालनि समाजाव सांग्रां जानायनि गोनांथि दं। बेनिखायनो लाथिखौ खुन्थि सिबनानै आथिखालनि मुगायाव जेबो मुलाम्फा गैया। मानोना आथिखालनि मानसिफ्रा ओरैबायदि स्मार्ट जाबाय,
थगायनायावनो होन माबा मोनसे खामानि मावनायावनो होन थाखा फैसा आरजिनायनि बिथिङावनो होन सोरखौबा नायगार बुथारनो सिथारनोबो दानि मानसिया गिया मुलाम्फा जायोब्ला बिसोरो जेखि जाया थाखोनि खामानिखौनो मावनो हायो बेनिखायनो बुंदों जाय थगायजायो बेखौ जों समाजा जाम्बा साननो नाङा बेहा राहा गोथे उफाय गैया जाय थगायो बेबो सालाक नङा बे बैमान गाज्रि थाखोनि सुबुं आरो जाय फोथायनायनि मानखौ जाय लाखिया बेयो मानसिबो नङा आरो सोमोन्दोखौ नों बेजोंसो खालाम जाय मानसिया नोंखौ गुरुत्व होयो दा बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो बे खोथाखौनो टिपाइसन होबाय आथिखालनि समाजाव मोजां मानसिजों थानानै नोङो मोजां खामानि मावनो हायाब्ला एबा जाय मानसिया नोंनि सायाव नोंनि जानाय लोंनायनिफ्राय लानानै नोंनि थांना थानाय आरो लाइफ स्टाइलसिम साननानै नोंनि सायाव लोगोथि बादियै खामानि मावगोन आरो नोंखौ मोनफ्रोमबो खामानियाव फोलायाबासिनो थागोन बा नोंखौ वान टाइम कापफोर बायदि बाहायाबासिनो माबा मोनसे मोनथायफोर मोनोब्ला माबा मोनसे सरकारि अनसुंथायानो जा गामियारि बिथिङावनो जा बेफोराव शेयार थागोन बेफोरबायदि सुबुंखौ मोननो आथिखालाव खोब खम बेनिखायनो जों आथिखालनि मुगायाव खोब सांग्राङै सोलिनायनि गोनांथि दङ आथिखालनि मुगायाव मोसा मुफुरखौ गिनायनिख्रुइ मानसि मोसाखौ गिनायनि बांसिन दङ आरो मानसिया बुजिनानैबो गोरोन्थि मावो मानसिया लेखा फरा रोंनायनि उनावबो मानसिया खायसे गोरोन्थिखौ मावनो गिया गावनि मोनथायफोरखौ लानानै दा बेफोरनिफ्राय जों सांग्रां जानानै जोंनि इनोसेन्ट थायबा गोरिब लेभेलनि मानसिफ्रा खामानि मावनायनि गोनांथि दं होननानै आं सानो दा भिडिअखौ आं बांद्राय गोलाव खालामनो सानला बे कन्टेन्टनि गेजेरजों नोंथांमोना माबा मोनसे मोनदांनो हायोब्ला आंनि भिडिअ खालामनाया जाफुंगोन होननानै आं सानो जोबथा दुब्लियाव नोंथांमोननिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरनाय दिनैनि कन्टेन्टखौ बेखिनियाव फोजोबनाय जाबाय एसेनोसै गोजोन्थों खुलुमबाय जै बर' हारिनि जै